गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायबाय। दानिया भिडिअ लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ DID लिटिल मास्टाराव मोसानाय बादायगिरि नबजित नार्जारिनो भट होनाय समा सफैबाय। फैगौ सनिबारनि 9 रिंगा समनिफ्राय समबार 9 रिंगासिम भट होनो हागोन। होखानाय सम बादियै 9152915246 बे स्क्रिन नाम्बाराव होनाय जानबुं नाम्बाराव कल खालामना भट होनो हागोन। दानिया फैदों मोनसे खौराङाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गोख्रों हुमखि होदों। धोनि मानसिया जुदि सरकारि न' मोनो अब्ला न' होग्रा आरो न' लाग्रा गासैबो जोबथेसालियाव थांनांगोन। मोनथावै मानसिया न' मोनोब्ला 180012323560 बे फन नाम्बाराव अजद होनो हागोन होनना गिबि मन्थ्रिया फोसावदों। BTCनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै BTCनि सेक्रेटारियेटआव एक्जिकिउटिभ काउन्सिल मिटिं खुंनाय जायो। BTCनि गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमाजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि मावख'गिरिफोरनि जथायै नुजाथिनायाव गोनांथार माखासे आयदाफोरनि सायाव गुवारै सावरायनायजों लोगोसे बिथांखिफोरखौ नाजावनाय जायो। गाहायै एक्जिकिउटिभ मेलनि गेजेरजों उदालगुरि जिल्लायाव NIT BTR गोरोबथानि गेजेरजों लुफुंनो थांखि आजावनायजों लोगोसे गंफ्रोमबो गामियारि ओनसोलाव जोहोलाव नीलसन ब्रह्मनि गोसोखां जौस्रां लुफुंनो लोगोसे क'क्राझार पार्कगार्डआव गोदानै सार्किट हाउस लुफुंनो थांखि लायो। बर' बिजोंनि फरायसालियाव गुबुन बिजोङाव फरायनाय फोरोंगिरि थिसननायखौ सोलायनानै बर' बिजोंजों फरायनाय फोरोंगिरि थिसननो बर' थुनलाइ आफादा सोलोंथाइ मन्थ्रिखौ गांसे फोसाव बिलाइनि गेजेरजों खावलायदों। मख'नो गोनांदि गोबां बर' बिजोंनि फरायसालियाव गुबुन बिजोंनि फोरोंगिरि थिसननायखौ नुनो मोन्दों। दानिया फैदों जोबथा खौराङाव गोजोनथाव खौरां APSC 2020 मायथाइनि मेन्स आनजादनि फिथाइ एबा रिजाल्टखौ फोसावबाय। गासै 24 बर' सुबुंफोरा मेन्स आनजादखौ उथ्रिसार जानो हादों। रायजोनि गुबुन गुबुन जिल्लानि बर' सुबुंफोरा आनजादखौ उथ्रिसार जानो हानाया गोग्गाथाव। दायो बिथांमोना बायबा आनजादखौ होगोन। मख'जाथावदि गिबियाव पार्लियामेन्टारि आनजादा जाग्रोयो। बेयाव पास जायोब्लासो मेन्स आनजादखौ होनो मोनो आरो मेन्स आनजादाव पास जायोब्लासो बायबाखौ होनो हायो। आसा खालामो 24 बर'फोरा बायबाखौबो पास खालामनो हागोन। आसामनिखौ नायोब्ला बद्र IAS एकाडेमिनिफ्राय मेन्स आनजादाव 137 आनजाद होग्राफोरा पास जादों। पार्लियामेन्टारि आनजादाव 185 फरायसाफोरा पास जादोंमोन। थांनाय बोसोराव 22 फरायसाफोरा गासिबोआनो पास जानानै गुबुन गुबुन बिफानाव खामानि मावगासिनो। खौरां मोननाय बादिब्ला 2 मेनिफ्राय फ्रि मक टेस्टनि बेबस्था खालामदों होनना बुंदों। APSCनि गेजेरजों ACS, APS बायदि बायदिफोर जानो हायो। दासिमनि भिडिअ'आ बेखिनियासै। भिडिअ'खौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम। मानोना आं गोदान भिडिअ लाबोनो नाजागोन।